खुलुमबाय लोगोफोर, दिनै फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायफिनबाय आंनि बे चेनेलावहाय। आरो दिनै जों सावरायगोन बेंखननि दब्लायथिजों सोमोन्दो थानाय माखासे सोंथिफोरनि सोमोन्दै। भिडिअखौ जागायनायनि सिगाङैनो आंहा नोंथांमोननि फारसे खावलायनाय जे अन्नानै प्लिज भिडिअखौ लाइक खालाम, लोगोफोरनि फारसे शेयार खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। नोंथांमोननि अननाय आरो लाइक एबा साबस्क्राइबसना आंनि गोसोखौ थुलुंगा होयो। गोदान गोदान भिडिअ बानायनो आंहा गोसो जायो। बिदिब्ला फै जों दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। बेनि थाखाय जों मोननैसो फर्मुलाखौ मोनथिनांगोन आरो बेनिनो जोंहा नाम्बार 1आ जाहैबाय बर्गनि दब्लायथि। मोनसे बर्गनि दब्लायथि जायनि फर्मुलाया जाबाय जोंहा आखान्थि सानजाब आखान्थि। जों मोनथिखायो जे मोनसे बर्गनि महरा माबायदि। मोनसे बर्गनि महरा जोंहा ओरैबायदि, जेराव जोंहा मोनफ्रोमबो आखान्थिया समान गोजा। बेयो बे आखान्थिजों गासैबो मोनसेया मोनसेजों समान गोजा। जुदि जों बे आखान्थिखौ ए होनना बुङो, अब्ला जोंहा बेबो मा जागोन? ए जागोन आरो बेबो ए जागोन, बेबो ए जागोन। अब्ला बे बर्गनि दब्लायथिया बेखिनि गासै जा एरिया बे जागोन मा? जोंहा आखान्थि सानजाब आखान्थि। मोननै आखान्थिखौ सानजाबगोन। अब्ला जों मा लिरनो हायो? आखान्थिया जोंहा ए आरो गुबुन मोनसे आखान्थिया ए इजुकेल टु जोंहा ए स्कुवेर होनना लिरनो हायो। बे फर्मुलाखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन जे मोनसे बर्गनि दब्लायथिया आखान्थि स्कुवेर होननानै जोङो गोसोआव लाखिनांगोन। नेक्स्ट नाम्बार 2 जों गोसोआव लाखिनांगोन बेंखोन्दोनि दब्लायथि इजुकेल टु थीटा बाय 360 इन्टु पाइ आर स्कुवेर। अके, जों बे फर्मुलाखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन। जों दा बेंखोन्दो होनब्ला मा बेखौबो जों सावरायखादों। हमना ला जोंहा मोनसे बेंखन, बे बेंखन आरो बे बेंखननि जोंहा बेयो मिरु, ओमफ्राय जोंहा दोंनै सखावा नांजाबलायदों आरो बिसोर मा खालामदों? थीटा खना सोमजिदों। अब्ला बेखिनिया जा एरिया जा जोंहा दब्लाय, बे दब्लायखौनो मा होनना बुङो? बे बेंखननि बेंखोन्दो होननानै बुंनाय जायो। आरो बेखौ जों माबोरै मोनगोन? थीटा बाय 360 इन्टु पाइ आर स्कुवेर बे फर्मुलाजों जों मोनगोन। जोंहा सखाव आर, बे सखावनि मानखौ जुदि जों बेयाव फज'नानै होयो आरो बे थीटानि मानखौ जुदि जों बेयाव फज'ना होयोब्ला जों बेखिनि जा बेंखोन्दो, जों बे बेंखोन्दोखौ जोङो मोनगोन। अके, जेराव जोङो आर इकुवेल टु सखाव। आसा खालामो नोंथांमोना बे फर्मुलाखौ मिथिखायो आरो गोसोआव लाखिखाबाय। नेक्स्ट, दानिया जों मोननैसो प्रब्लेमखौ सलुसन खालामगोन। जोंहा नाम्बार 1 कुइसना जाहैबाय जोंहा सोंथिया जाहैबाय सावगारियाव दिन्थिनाय साया होनाय दब्लायखौ दिहुन। बे साया होनाय दब्लायखौ दिहुनथिनदों जेराव अआ मोननै बेंखननि मोनसेल' मिरु। बे अआ जोंहा बे फिसा मोनसे बेंखन आरो गिदिर मोनसे बेंखननि मोननै बेंखननि मोनसेल' मिरु। अके, जायफोरनि सखावफोरा फारियै 14 सेन्टिमिटार आरो 7 सेन्टिमिटार। जोंहा मोननै बेंखन दङ। मोनसे बेंखना जाबाय जोंहा 14 सेन्टिमिटार सखावनि आरो गुबुन मोनसे बेंखना जोंहा 7 सेन्टिमिटार सखावनि बेंखन। 7 सेन्टिमिटारा जाबाय जोंहा उन्दै बेंखननि सखाव आरो 14 सेन्टिमिटार जाबाय जोंहा गेदेर बेंखननि सखाव। आरो मा बुंदों जे खनाया थीटा खनाया 40 डिग्री होननानै बुंदों। बे थीटा जे जोंहा दंमोन, बे थीटाया जोंहा 40 डिग्री। दानिया जोङो बेखिनि साया होनाय दब्लायखौ दिहुननांगौ। सलुसन, नोंथांमोना गोसो हो जे जोंहा मा होनदों? उन्दै बेंखननि सखावा जोंहा 7 सेन्टिमिटार। अके, आखौ जोङो गिदिर बेंखननि सखावा जोंहा बेसेबां? गिदिर बेंखननि सखावा जोंहा बेसेबां? 14 सेन्टिमिटार। नङा नङा, बेनिफ्राय बेखिनि जानथाया जोंहा 14 सेन्टिमिटार। अब्ला जोङो नेखिना बेंखोन्दोखौ दिहुननो हागोन ना हाया? बेखिनिखौ दिहुननो हागोन ना हाया? हागोन ना हाया? हागोन। जुदि जोङो बे गिदिर मोनसे बेंखोन्दोनिफ्राय बे उन्दै बेंखोन्दोखौ जुदि जों दानख'नानै होयो, अब्ला जोंहा बेखिनि एरिया थालाङो ना थालाङा? थालांगोन। जोङो बेखौनो खालामगोन बेवहाय। बेनिखायनो नोंथांमोना गोसो होनानै बेयाव एकदम स्टेप बाय स्टेप दै। बेयाव जोङो मा होनना बुंदों? 14 सेन्टिमिटार आरो 7 सेन्टिमिटार। जों हमना ला गिदिर सखाव बा जों बेखौ मा होनना बुङो? R1 बो हमना लानो हायो जोङो। बेसेबां R1आ जोंहा 14 सेन्टिमिटार। अके, बा जोंहा आरो उन्दै सखाव, जों बेखौ नाम होनासो लादो दे, उन्दै सखाव, जायखौ जों R2 होनना बुंदों। आरो बे जाबाय जोङो 7 सेन्टिमिटार। अके, आरो जोंहा खना थीटा होनना बुङो जायखौ, बेयो जोंहा बेसेबां? 40 डिग्री। अके, देयरफर
माने दिहुननो गोनां साया होनाय दब्लायनि दब्लायथि बे साया होनाय दब्लायनि दब्लायथि इजुगेल टु गेदेर बेंखननि बेंखोन्दो बे गेदेर बेंखननि बेंखोन्दो माइनास उन्दै बेंखननि बेंखोन्दो बे उन्दै बेंखननि बेंखोन्दो जुदि जोङो गेदेरनिफ्राय बे उन्दैखौ माइनास खालामना होयो अब्ला जोङो बे साया होनायखौ मोननाय नङा होमबा मोनगोन बेनिखायनो जों मा खालामगोन इजुगेल टु थीटा बाय 360 इनटु पाइ r1 स्क्वायर जागोन गेदेर बेंखनखौ जों r होनना बुंदोंमोन ना बुङाखैमोन r1 होनना बुंदोंमोन ना बुङाखैमोन नैया r1 होनदोंमोन बेनिखायनो जों मा जागोन थीटा बाय 360 इनटु पाइ r1 स्क्वायर माइनास थीटा बाय 360 इनटु पाइ r2 स्क्वायर नैया उन्दैनि सखाखौ जों मा होनना बुंदों r2 होनना बुंदोंमोन बुंदोंना बुङाखैमोन बेनिखायनो जोंहा r2 स्क्वायर इजुगेल टु गेदेरनि जोंहा थीटानि माना बेसेबां जोंहा 40 समान अके 360 इनटु पाइनि मा जोंहा पाइआनो दोनथ'दो सिन्था गैया r1 जोंहा बेसेबां 14 इनटु 14 जों बेखौ डाइरेक्ट लिरनो हायो 14 स्क्वायरबो होनो हायो नङाबा 14 इनटु 14 खालामनो हायो माइनास बेयावबो जोंहा 40 अके ओमफ्राय 360 इनटु 5 r2 ना जोंहा बेसेबां 7 स्क्वायर नङा नङा r2 आ जोंहा 7 स्क्वायर होमबा बेबो जोङो मा 40 बाय 360 बेयावबो जोंहा 40 बाय 360 बेयावबो पाइ दोङो बिथिंबो पाइ दोङो होमबा जों कमन लानो हायो मा 40 बाय 360 इनटु पाइ बा पाइखौ जों कमन लानो हायो ब्रेकेटाव मा थालांगोन जोंहा 14 स्क्वायर माइनास 7 स्क्वायर जोंहा थालांगोन अके इजुगेल टु 40 बाय 360 पाइ 14 स्क्वायर बेसेबां जोंहा 196 माइनास 49 अके इजुगेल टु जोंहा लाथिख' दाना थांबाय 4 जों 1 4 जों 9 माने 1 बाय 9 पाइनि माने बेसेबां जोंहा इनटु 22 बाय 7 आरो जों बेखौ दानख'बा बेसेबां थालांगोन 147 अके दानिया जोङो नायोब्ला मा नुगोन जोङो 3 जों 3 जों बेसेबां थांगोन 4 9 अके ओमफ्राय 7 जों 7 नङा नङा जोंहा मा थालांगोन दायो जोंहा थालांबाय जोंहा इजुगेल टु 7 3 24 आरो बे 7 3 24 7 15 आरो सिङाव 3 माने बर्ग सानगुदि अके जोंनि एन्सार जाबाय जोंहा 154 बाय 3 आरो जोंहा बिमा 100% राइट एन्सार अके आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों माबायदि जोंहा नेक्स्ट कुइसना जाबाय कुइसन नाम्बार 2 जेराव जोङो सोंदों मा सावगारियाव साया होनाय दब्लायखौ दिहुन माने बे साया होनाय दब्लायखौ दिहुननांगौ जेराव जोंहा ABCD आ मोनसे 14 सेन्टिमिटार गोनां मोनसे बर्ग माने बे ABCD आ जोंहा मा 14 सेन्टिमिटार आखान्थि गोनां मोनसे बर्ग आरोखि अके दा नोंथांमोना नायोब्ला नुगोन जे बेयो मा जोबोद कमप्लिकेटेड जोबोद गोब्राब बायदि नुगोन नोंथांमोना नाथाय बेखौ जुदि नोंथांमोना मोजां गोसोजों नायोब्ला ना जोबोद गोरलै नाय बे जोंहा मोनसे बर्ग आरो जोंहा बे बर्गनि आखान्थिखौ होना दोनखादो होमब्ला जों बे गासै बर्गनि दब्लायथिखौ जों दिहुननो हाखायो हागोन ना हाया 14 सानजाब 14 196 अके बेनिफ्राय जुदि जोङो बे मोननै बेथ' माबा खाव बेंखन नंगौ नङा बे मोनसे बेंखननि खावसे आरो जोंहा बे मोनसे बेंखननि खावसे बे मोननैखौ दाजाबनानै बे बर्गनिफ्राय दानख'ना होबानोथ' जों मोनगोन बे साया गोनां जायगाखौ नंगौ नङा माने बिराद गोरलै सलुसन बेयाव बर्गनि आखान्थि माने बर्गनि आखान्थि बेसेबां जोंहा AB जुगेल जोङो मा 14 सेन्टिमिटार नङा नङा होमबा AB आ 14 सेन्टिमिटार बा जोंहा मा AD आबो जोंहा 14 सेन्टिमिटार होमबा जोंहा जुदि बे AD आ जुदि 14 सेन्टिमिटार बा बे बेंखननि बे मोनसे बे खाव बेंखननि खाव हांखो नंगौ नङा बेयो खाव हांखो नंगौ होमबा बिनि सखा बेसेबां जागोन जोंहा 14खौ जों 2 रानबा मोनगोन नंगौना मोना माने 14 सेन्टिमिटारनि आधा नंगौना नङा बेनिखायनो खाव बेंखननि सखाव जुदि जों बेखौ r जों सिनायथि होयो होमबा मा जागोन जोंहा 14 बाय 2 इकुवेल टु जों मा बुंनो हायो 7 सेन्टिमिटार होननानै जोङो
बुंनो हायो। नंगौना नङा? नंगौ, जोबोद गोरलै। माने जोङो दा मा बुंनो हायो, बे मोननै खावनि जोंहा जा सखाव जोंहा बेसेबां बियो 7 सेन्टिमिटार आरोखि। अके, दा जुदि 7 सेन्टिमिटार जाबायब्ला जों बे मोननै खावनि जा जों बे सखाखौ जोङो दब्लायखौ जोङो दिहुननो हासिगोन। देयारफर जों मा लिरनो हायो, दिहुननो गोनां इज इकुवेल टु बर्गनि दब्लायथि माइनास बे मोनसे मोननै खाव बेंखन, नंगौना नङा? ओंखायनो जों मा होनदों 2 इनटु खाव बेंखननि दब्लायथि इज इकुवेल टु आखान्थि इनटु आखान्थि, माने 14 सानजाब 14, माने आखान्थि सानजाब आखान्थि। ओंखायनो जों मा लिरनो हायो, 14 स्कुवेर होनना लिरनो हायो। माने जों मा मोनदोंमोन, बर्गनि दब्लायथि इज इकुवेल टु आखान्थि इनटु आखान्थि। अके, जायखौ होनना बुङो जों ए स्कुवेर होनना बुंदोंमोन बेनि बेलायाव। होमबा जोङो बेनि बेलायावबो जों मा बुंनो हायो, आखान्थि इनटु आखान्थि बुंनो हायो। बेनिखायनो जोंहा मा 14 स्कुवेर माइनास जोंहा मोननै खाव दङ 2, माने मोननै खाव बेंखन दङ, ओंखायनो जोंहा 2 इनटु खाव बेंखन दब्लायथिनि फर्मुलाया मामोन जोंहा पाइ आर स्कुवेर डिभाइडेड बाय 2। अके, माने बे खावसे बेंखननि दब्लायथिया जागोन मा जोंहा पाइ आर स्कुवेर बाय 2। मानो बेनो जादों, मानो होनना जोंहा बे बेंखना खावसे, मोनसे बेंखननि खावसे, नंगौना नङा? जुदि जों नायोब्ला बेखौ जुदि जों दाजाबना होयोब्ला जों मा नुगौमोन, मोनसे हल बेंखन नुगौमोन, मोनसे आबुं बेंखन नुगौमोन। आरो बे मोनसे आबुं बेंखननि जोंहा फर्मुलाया मा पाइ आर स्कुवेर, नाथाय जोंनो मा नांगौ, खावसे नांगौ, बेनिखायनो जोङो 2। अके, खाव बेंखननि दब्लायथि, बेनिखायनो पाइ आर स्कुवेर बाय 2। आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनदों। इज इकुवेल टु 14 स्कुवेर जोंहा 196 माइनास 2 जों 2 केन्सेल, मा थालांखो जोंहा पाइ आर स्कुवेर, पाइनि माना जोंहा बेसेबां 22 बाय 7। अके, ओमफ्राय जोंहा आरनि माना बेसेबां जोंहा 7 सेन्टिमिटारनिया 7 सेन्टिमिटार, ओंखायनो जों मा लिरगोन, स्कुवेर होनना गैया आरा, ओंखायनो जोंहा मा 7 इनटु 7 होनना जोङो लिरनो हायो। बेसनिखौ दानगोन, मा थालांखो जोंहा सायाव 196 माइनास 7 सानजाबनि 14 नि 4 आखाइ 7 7 सानजाबनि 14 सेजों 15। अके, माने जोंहा थालांखो बेसेबां 196 माइनास 154 इज इकुवेल टु, जुदि जों बेखौ दानख'ना नायो मा थालांगोन, 2 निफ्राय 4 थांबाथाय जोंहा 2, 9 निफ्राय 5 थांबा जोंहा मा थागोन 4, आरो 1 निफ्राय 7 थांबा जोंहा लाथिख', माने 40 नि बर्ग सानगुदि। अके, आरो बे जोंहा मा 100% जोंहा राइट एन्सार। अके, आसा खालामो नोंथांमोना आं जा बानायदों, जा टेकनिक नोंथांमोनखौ फोरोंदों, बेखौ नोंथांमोना बुजि मोनदों। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।